बे समाव बिटिसि बिसायख'थिया खोब खाथि नङाब्लाबो बे समाव माखासे दानि बिटिआर सोरखाराव थानाय एमसिएलए बिथांमोनहा सासेबो थानाय नंला। बै बाथ्राया ट्रेन्डिंआव सोलिबाय थादों आरो बेनिनो गेजेराव जों गमामायैनो दिनै जों मोननो हादों खालाइगाव लाइभ होननाय मोनसे फेसबुक पेजनि गेजेरजों हरिसिंगा बियाबनि जाय इउपिपिएल दोलोनि एमसिएलए बिथां सन्जय सरगयारि बिथाङा दिनै प्राइमारि इउपिपिएल सदस्य मेम्बारशिपनिफ्राय सोद्रोमानिफ्राय बिथाङा रिजाइन होदों। दा बेवहाय बेखौनो मिन्थिनो मोनो बिथाङा दिनै इउपिपिएल सरकारनि सासे एमसिएलए जानानै बिथाङा जे दिनै इउपिपिएल पार्टिनि सासे सोद्रोमा जानानै दिनै मानो बिथाङा रिजिगनेसन लेटार होनांगौ जाखो बिनि आन्दोआव मा दङ जों बैखौसो नुहुरो। दिनै बिथाङा जागायजेननायनिफ्रायनो इउपिपिएल दोलोजों थाफानानै बिथाङा हरिसिंगा बियाबनिफ्राय एमसिएलए टिकेट लानानै बिथाङा देरहाबोबाय। देरहाबोनायनि उनावबो जे दिनै गोबाव बोसोर इउपिपिएल दोलोआव थानानै बिथाङा इएम बा बिटिसिनि मन्थ्रि मोननो थाखाय बिथाङा दाबिबोबाय थादोंमोन बा गोसोआव सानखोमाबोबाय थादोंमोन। नाथाय रिसेन्टलि जाय बिसावरायग्रायानो होन बा सोरबा सासेयानो होन बा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैनाय बिथांमोनहासो दिनै इएम मोननो हादोंब्ला सन्जय सरगयारि बिथाङा जागायजेननायनिफ्रायनो बा इउपिपिएलजों थानानैनो इउपिपिएलनि टिकेट लानानैनो दिनै बिथाङा देरहाबोसेयावबो दिनै बिथाङा इएम भट मोननो हायासै। बिनि दुखुआव जानो हागौ बिथाङा इउपिपिएल दोलोनि सोद्रोमानिफ्राय बिथाङा रिजिगनेसन होबाय। सासे एमसिएलए हिसाबै बिथाङा एमसिएलए जानानैनो थागोन नाथाय इउपिपिएलनि सोद्रोमा नंला होननानै बेखौ फोरमायनाय जादों। अब्ला दिनै प्रमदनि बै गाना बहा थांखो नों दा नागार आं दा नागार हाबा मावनांगोन होननाया बहा थांखो प्रमद? मानो नागार जाखो नोंनि हंगिजों? बोरो नोंनि उद्देश्यआ बोरो नोंनि बिटिसिआव जौगासारनाय लाबोगोना बोरो नोंनि बिटिसिआव गोजोन थासारि फैबाय होननाया गोजोन मोनदोंब्ला दिनै मानो गारनानै खारखोबाय नोंनि हंगिया हो? दा बेखायनो बुंदों दिनै जिथुके प्रमद बर'जों जेबोआनो जाखाथारलाब्ला प्रमद बर'आ इन्डिबिजों जानो गोनां जाय गोरोबथा बिटिआर थामथि गोजोन गोरोबथा बिनि गोरोबथानि सासे गिबिसिन सागानगिरि जानानै बारस'ना बिथाङा गिबिसिन सागानगिरि महरै सागान होनानै दिनै इन्डिबिफोरनि माखासे बिथांमोननि ड्राफ्टिंखौ नक्साद खालामनानै सोरनिबा ड्राफ्ट खालामनाय बर' हारिनि खैफोद गोनां ड्राफ्टिंखौसो बिथाङा एग्रिमेन्ट खालामदों। बेबो मा होनो गर्जन सारानो बुंबाय थाखायो बे बिटिआर एग्रिमेन्टआ मोनसे बै हा बायलाय फानलायनि बै दलिल एग्रिमेन्टसो होननानै आरो गोबां सानसुमैफोरानो बुंबोदों दिनै बेनो जानो थांगासिनो दङ। दिनै बिथांमोना सरकाराव फैनायनि 3-4 मासनि उनावनो गोबां सोलायनाय लाबोगोन होनदोंमोन नाथाय बहा लाबोखो? दिनै बिटिसि हालामाव नोङो थाखा फैसानि अभाब जाबाय। दिनै मैगं फानग्रा गस्ला लंपेन्ट फानग्रा फालांगि गिदिर फिसा फालांगियारिफोरा फाननो हाला। बेराफारसेथिं फैसा गैयैनि जाउनाव बायनानै जाग्रा बायनानै गानग्रा बिथांमोनाबो बायनो हाला। बेयाव सोरबा ग्राहकजों सोरबा गलादारजों बेवहाय मिसकमिउनिकेसन जालायबाय। बेयाव सोरबा फानग्राया सोरबा गलादारा गोबां बेसेननि फाननो नाजायोब्ला सोरबा ग्राहकआ कास्टमारा बै बिथां गलादार बिनायसेबां बा एक्सपेक्ट खालामनायसेबां दामखौ होनानै बायनो हाला। जाउनाव थाखा फैसा गैयैनि जाउनाव गारि मटर गाखोनो हाला ससे लामा हान्थिनो हाला। अब्ला बिब्दिब्ला मा जागोन बाय? दिनै जाय बिटिसिखौ थांनाय 2003 मायथाइनिफ्रायनो 2017 मायथाइसिम सामलायबोदोंमोन बै बिथांनि दिनाव मालाबाबो थाखा फैसानि अभाब जायाखैमोननो। बेखायनो दिनैनि समावबो बिटिसिनि साफ्रोमबो धर्मलम्बालम्बि मोनफ्रोमबो राव रायग्रा गासैबो जनगोष्ठीनि सुबुंफोरा दिनै सासेल' मानसिखौ अरायसम गोसोखांदों। बै व्यक्तियानो जाहैबाय गेदेमा हाग्रामा महिलारि। बिथांनि दैदेननायजों बिटिसिआव जौगादोंमोन आरो बिथांनि दैदेननायजोंनो बिटिसिखौ फिन खनसेनि थाखाय जौगाहोफिननो थाखाय दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ दिनै मोनफ्रोमबो जनगोष्ठीनि गुबुन गुबुन राव रायग्रा गुबुन गुबुन धोरोम सिबियारि भक्त बिथांमोना नागिरफिनदों। बिनि थाखायनो जों खौसेयैनो
माब्रैबा जों BPF दोलोनि आखाइखौ मजबुत खालामना होनानै जों फिन खनसेनि थाखाय जोङो बेयाव जै मै थांनानै थानो आरो BTCखौ मोनसे समायना महर होफिननि बे आसा आरो मिजिंजों नोंथांमोनाबो आवगायबोनांगोन बेखिनिखौ मिजिंथिबाय। आरो खोनानो मोनबाय थानाय जाखिनि UPLनि MCLA EM जाखिनि BJPआव थांनाय BPFनि MCLA नोंथांमोनहाबो नोंथांमोननि नंगुबै न' फारसे गिदिंबोफिननानै नोंथांमोननि मावनांगौ दायथ'खौ मावनो, नोंथांमोननि फोरजा फिसाफोरनो, नोंथांमोननि सिङाव थानाय माखासे जनसाधारनफोरखौ मोजाङै नायसननो नोंथांमोना मोनसे जौसाङाव फैनानै BPF दोलोनि गेजेरजोंनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायनि गेजेरजोंनो जाहाथे BTCखौ फिन खनसे मोजाङै मोजां सामलायफिनो आरो जोंनि यां जेनेरेसनफोरखौ फिन मोनसे मोजां बेबस्था होलांनो थाखाय नोंथांमोना नोंथांमोननि बिबानखौ रुजुनफैगोन होननानै मिजिंथिबाय। एसेनोसै, गोजोन्थों।